Bodo Studio Channel बयबो सबस्क्राइब खालाम। 자, दिनै नोंथांमोना नैबे आबि पुर्निमा गेजेर फोथाराव दिनै मोनसे गिदिरथार मेल खुंदों। जोंनि बे नोंथांमोना दिनै बे हाबाफारि बाहागो रायजोफोरखौ नैबे दा ओनसोल रायजोफोरा थांनाय समाव माबायदि दुखु खस्थ' मोनदों बेनि सायाव सारा मा बुंदों आंथ' दिनै गोजोननाय मोनदों आरो जाबायदि माबादों जोंखौ बरायदों बेखौबो आं गोजोननाय मोनदों। लोगोसे थांनाय समाव जाना थांनाय जाथायफोर बेनि बागै सारा माबाफोर बुंबावो सारा रायजो राजानि सिगाङाव थांनाय जाथायनि सोमोन्दैथ' बेखौनो बुंनो सानो गोबां रायजो राजायानो माने जोंखौ हेफाजाब होनाय आरो जोंजों माने नाजाथाबनाय बिथांमोना गोबां जों गावखौनो माने रायजो राजानो निमाहा बिनानै जों बेफोरनि थाखाय जों गुबुना मोजां जायोबा जों बेखौ मावफिननो आसा बावैसो समाव गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों आरो नुनो मोन्दों फैगौ बिसायख'थियाव मोनब्रै संगठन एनडिबिनि गासै लोगोसे एबसु आरो इउपिफोर मोनसे खौसे बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै बे बाथ्राया बेसेबां सैथो बे बाथ्राया सैथो खिन्थु सैथोब्लाबो बिनि रिजाल्टखौ जों मोननाय जायाखै जायनि जों नैजिस्नि अक्ट'नि जायनि जाहोनाव थांनाय नैजिब्रै अक्ट'आव मोनब्रैया थाबदों लामा सार मैया जों बावैसो नुबावदों गोबां नोंथांमोननि एनडिपिएस गासै दा रन्जन दैमारि सारखौ सरकार लांफिनबाय समाव दा लांफिननायनि गेजेराव दा मैया दिनै 25 अक्ट'आव दिनै रिल्स होथारनांगौ होननानै मोनसे दाबि दैखांदों बे दाबिखौसो सैथो आरो दिनै हमारगोन नामा बिथाङा गनायखौ आं जेबो मिथिया खिन्थु दा बेखौ माने जों नैजिब्रै माने अक्ट' माने जिखौ जानो गोनां खोमा बिथांमोना फेलें खालामना दोनदों बिथांमोना जुदि बे 25नि गेजेराव जुदि हगाराबा जों गोख्रोंसिन माने जों जागोन लोगोसे नैबे दा 20 डिसेम्बराव जाना थांनाय जानुवारि बे एकर्डआव दा मोनसे खोथा होनाय दंमोन सरकारा नैबे सनिबार बिसोरना दा 6 मननि गेजेराव बिटिआरआव थाबथागोन होननानै बे बाथ्राया बेसेबां सैथो आरो थाबथाबा थांखाया मा बुङो बेथ' मेम'रि दामनानै माने बिसोरनो जानाय माबा बिसोरनो जाहैदों बेखौ माने नंगौ नङा बुंजाया आरो जों माने माबायाव दंखायो लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआर जेब्ला बिसायख'थियाव नोंथांमोना बाहागो लाबाय जेनेबा बाहागो लानायनि गेजेरजों नोंथांमोना जुदि जामारोबा नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबायदि हाबा मावनांगौ रायजो राजानि थाखाय जों रायजो राजानि जानानै रायजो राजानि खोथा लानानैसो जों फैदों नालाय जों जुदि सरकारा जुदि जों जानो गोनां खिन्थु रायजो राजानिखौ मोजां मावनो गोनां जाखागोन आरो मावखागोनबो जोङो बेनि थाखाय खामानि सरकारनि जाबाय जायनि जाहोनाव जोङो नोंथाङा एसे आगोलावनो जोंखौ बुंदों बे रायजोनि हालामाव बेहाय माने गोबां दुखु दाहाफोरखौ मोनदों बिनि थाखाय नोंथाङा माबायदि मोनदों होननानै बुंदों बिनि थाखायनो माने जुदि जोंनि माबाया जुदि मोजाङै मोजां जाफैनो थाङोबा बिसायख'थियाव जुदि जोङो मासिखौ मोनोबा बेखौ जों रायजो राजानि थाखाय मोजां खालामनाय जोङो थांखि गैया फैगौ इलेक्सनाव नोंथांमोना धीरेन आरो गबिन्द आरो गोबां बिथांमोना खौसेयैनो ज' जामारगोन ना जामारा बेथ' जानो मोनथियाव आंनि मोन्दांथियाव माने बेखौथ' जानो होननानैथ' जोङो माने जथाय आफाद माने 24 थारिखै होनाय जादोंमोन दा बिथां नाब्ला गैयिनि थाखाय बेखौ जानो होदोंबा खिन्थु बिनि रिजाल्टखौ आं माने दा बुंनो हायाखै गिबियावनो बुंनाय जादोंना फैगोन इलेक्सननि उननिफ्राय